बिदि सामफ्रामबो नोंल' हिर' जाबाय थाबा जायालै जा नों बेखौनो माबा सानना मा माबा सानना फिननो थाखाय सोंलुखौ मानो सोङो नों सोर जागायदों आं ना नों एसे लेट एन्ट्रिसो जाफैनांगौमोन आं बोलोदकार जाजोबगौमोन नोङो ओइ नोंनि आइथिं आखायाल' सोलिनो सानदों नामा माय न' सिखावनि खसमबो हिनजावसो जामारनांगौमोन नों हिनजाव जानायमोनबा नोंखौनो जखागौमोन आङो हाट मुगै फुगै आंलाय नोंखौ मानो